ओंखायनो बे फंबायखौ FIR होनाय जाबाय जायखिजाया उनाव आरो फंबाय नोङो जुदि जेल थांनाङोबा उनाव सरि बिनो मोननाय नङा खिन्थु आं कुनु माफ होआ आं माने बिराद सहायबाय आं हाला माने बारबाय सहायनायनि हसाबो सहायनायनि मोनसे लिमिट थायो बुंबायना बाब्रे जाबाय गलतिया जों जादों होनखाबायानो आरो जोंहा बहुत प्रब्लेम जानानै थांबाय होननानै बुंखाबायानो आरो बेफोरखौ जों बावनानैनो हेलौ लोगोफोर गुड मर्निं आङो फुङाव भिडिअ खालामबाय नालाय ओमफ्राय दायो दिनैहाय सानडे आङो गिर्जायाव थांनो ओंखारदों नै ओमफ्राय आङो अब्लाबो भिडिअ खालामनोसै एसे होननानै भिडिअ लानाय जाबाय आरो ओमफ्राय नोंथांमोना थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आङो बेखौल' बुंनो नागिरदों माने मिथि आरो मिथिंगा सानैनि एसे बाथ्रा बुंनो नागिरदों आरो आङो मोनसे भिडिअ भाइराल जागासिनो आरोना मोनसे भिडिअ बेखौ नोंथांमोना मिथिखाबाय एबा नुखाबायबो जानांगौ ओमफ्राय बे भिडिअनि सायावनो बुंनो नागिरदों आङो बे भिडिअआथ' माने मिथिमोन दावराव जाफुनाय एबा मिथिमोननि बै सिगांनि दावराव जानाय समनिनो आरोना ओमफ्राय दा बेखौनो भाइराल खालामगासिनो आरोना ओमफ्राय दा बिनि सायावनो मिथिया केस होबाय जाय भाइराल खालामग्रा बेखौ केस होबाय होननानै बुंदों आरोना ओमफ्राय आङो मैया बे भिडिअखौ नुनानै आङो बुंखादोंमोन आंनि बोरायनि सिगाङाव बे भिडिअखौ आरो मानो मानसिफ्रा रि-आपल'ड होबाय थायो माने सिगाङाव जानानै थांखांबाय दाथ' बिसोरो गोदान संसार जालांनोसै मोजाङै होनानै मिलायबाय फैबाय बेफोरखौ भिडिअ होबाबो जायो मानोथो बे जानानै थांखांनाय एबा बिदि भिडिअसफोरखौ मानो होबाय थायो होननानै आं बुंखादोंमोन आरो FIR होजाबासो होननानै बिनि दसेनि उनावनो मिथिंगाया FIR होगोन होननानै भिडिअ लाबोबाय आरो गावनि चेनेलाव ओमफ्राय बेयावबो आङो जेबो बुङासै आरो आङो मैया सानैसो मानसिफोरखौ मिथिंगाया FIR होनो नागिरदों होननानै आङो साथामसो मानसिफोरखौ बुंहरदों आरोना फिसाजानो बिराद डिस्टार्ब आंना फोथारबो खोना लांलायबाय नै ओमफ्राय माने आङो सानैसो मानसिफोरखौ बुंहरखादोंमोन आरो ओमफ्राय आङो बुंहरबाय आरो दिनैसिमहालागैबो आङो नुदों आरोना बे भिडिअखौ भाइराल खालामनाय एबा होबाय थानाय दिनैसिमबो मानसिफोरा नुवाखै जानांगौ आरोना भिडिअफोरखौहाय मिथिंगानि भिडिअ आरो मिथिनि भिडिअखौ केस होनायनि भिडिअखौ नुवाखैबो जानो हागौ ना बेखायनो आंबो सानदों आंनि चेनेलजों आं फोरमायनोसै एबा आंनियाव सोरबाफोर साबस्क्राइबार दङबा एबा चेनेलाव सापर्टफोर दङबा बिथांमोना नुनानै जाहाथे भिडिअफोरखौ डिलिट खालामो बेनि थाखायनो आङो दिनै भिडिअखौ बेखौ लाबोनाय जादों आरोना बिथांमोना आरो मिलायबाय संसार जानोसै होननानै थांखाबाय बेखौ आरो मानो होफिनबावनो ना लोगोफोर दा सिगाङाव जा होबाय सिगाङाव जा जादोंमोन बेफोरखौ आरो गावसोरबो गावसिनि गोरोन्थिखौ बुजिनानै लाखाबाय मिथिनानै लाखाबाय दा बिसोरो भिडिअखौहाय बै भाइराल खालामनाय भिडिअफोरखौहाय बन्द खालामनो होदों आरोना लोगोफोर दा नोंथांमोना मा बुङो आं भिडिअ लाबोनायनि सायाव माबा गोरोन्थि जादों नामा आरो नोंथांमोना बुंहरनो हागोन आंथ' बे भिडिअखौ जेब्लायबो गले गले बुंबाय थाखायो गोरोन्थि जानाय एबा मोजां जानाय बाथ्राखौ बुंबाय थाखायो दा नोंथांमोना बिथांमोननि भिडिअखौनो एसे नायलांबानो जाबाय आरोना नाथाय आं फुल होनो हानाय नङा नोंथांमोना बिथांमोननि चेनेलाव थांनानै नायहैबानो जाबाय दा आङो बेयावनो दोनथ'नायसै लोगोफोर बाय बायसै सुटआव दंबाय थायोमोन नालाय आंथ' जेबो मिन्थियाखैमोन एक्चुअली ओमफ्राय फेसबुकआवहाय फेसबुक मेकार सासे गथ'आहाय खैराबारिनि जानांगौ ना बे टंलानि सासे गथ'आहाय माने थांखांनाय भिडिअखौ भाइराल खालामनानै होदों आरो बे भिडिअआ अलरेडि नै दा 3 months जानोसै बे सिगाङावनो बे भिडिअआ बे लादों खोमा मिटिंथ' जादोंमोन जाया नङा जादोंमोन आं दहायबो बुंखादों दि बहुत खेलिमेलि जादोंमोन जोंनि गेजेरावहाय जायनि थाखाय जोङो बेलेग दंथ'योमोन होननानैहाय आं फोरमायखादों ओमफ्राय बे भिडिअखौ मा कारनाव जेनेबा आरो शेयार खालामनो दरकार देलाय अलरेडि जोङो दा बेफोरखौ गासिखौबो बावनानैहाय निउ लाइफ स्टार्ट खालामनोसै होननानै अलरेडि बुंखाबाय बेसेयावबो जुदि बेबायदि नंनाय नङै जाल्ला मेल्ला भिडिअफोरखौ जुदि शेयार खालामबाय थायोबा माब्रै मा जानांगौ देलाय आरो खुनु दरकारानो गैला एथ' बियो शेयार खालामनो गोसो जादोंमोनबा बै टाइमावनो शेयार खालामोन ना जेला जादोंमोन घटनाया बे दिनानो शेयार खालामोन अब्लानोथ' खोथाया सेस ओमफ्राय दिनै जोङो अलरेडि गोरोबबाय मिलायबाय भिडिअ फैनाय लोगो लोगो बे भिडिअखौ होफिननो मा दरकार ओमफ्राय दा बेफोरबायदि घटनाया गोबां जानानै थांदों जोंना ओंखायनोथ' आं दहायबो बुंदों जे गासिबो खोथाया शेयार खालामजाजोबा मानोना जोंहा पार्सनेल बहुद माने मा होनो प्रब्लेम जानानै फैबाय जों गासिबो बे प्रब्लेमखौ दोनथ'नानै जों दिनैहाय निउ लाइफ स्टार्ट खालामनो होननानैनो जों दिनैहाय मोजाङै थाबाय बा मोजाङै जों थांखासिगोन नामा
आरो बेखौबो जुदि बेबायदि खालामोबा ओंखायनो दिनै जोङो बे फंबायखौ होनो गोसो गैयाबाबो जों FIR होनांगौ जाबाय आरो बांद्राय जाबाय माने सहायनायनिबो मोनसे लिमिट थायो मानसिनि आरो बे लिमिटआ बारबाय ओंखायनो बे फंबायखौ FIR होनाय जाबाय जायखिजाया उनाव आरो फंबाय नोङो जुदि जेल थांनाङोबा उनाव सरि बिनो मोननाय नङा खिन्थु आं कुनु माफ होआ आं माने बिराद सहायबाय आं हाला माने बारबाय सहायनायनि हसाबो सहायनायनि मोनसे लिमिट थायो बुंबायना बाब्रे जाबाय गलतिया जों जादों होनखाबायानो आरो जोंहा बहुत प्रब्लेम जानानै थांबाय होननानै बुंखाबायानो आरो बेफोरखौ जों बावनानैनो दा निउ लाइफ स्टार्ट खालामनो होननानै बुंखाबाय बिनि गेजेरावबो जुदि बेबायदि नंबां जांबां भिडिअ जुदि शेयार खालामबाय थायोबा माबायदि मेन्टेलिटिया मोजां थानांगौ गावजों गावनो जुदि बेबायदि एनिमिबा अलरेडि आङो डिफेम जाखाबाय आंहासो बरबाद जादों लाइफआ आंहाथ' अलरेडि बरबाद जाखाबाय दे आं बरबाद जाखाबाय आरो गावनो जेनेबा आं बरबाद खालामना लादों जेनेबा थिग दं आं मानिबाय ओमफ्राय बेयाव अलरेडि डिफेम जाखानायखौ हिसाबै नुखानानै दिनै जोङो गासिखौबो गनायनानै निउ लाइफ स्टार्ट जानो साननायावसो आरो बेफोरबायदि नंजां बांजां थांखांनाय भिडिअफोरखौलाय मानो बुरखांनांगौ जाखो